hotel godan boy squirrel potato jadi nama. Oh no my god nih bego sani nih squirrel potato đây guys lấy 6 minit kelas luar nah đây ik 6 minit na bieu kai jaga song ini aboni dukana boros dukana ya नोंथांमोनाव जाफैना खाना ना बियो जाबाय सिल्लियाव दङ आरो ना सिल्लि मा होनो ब्र बेखौ सकौ भगवान सिल्लि भगवान होनो आरो ना बेखौ नोंथांमोनाव बावै जाफैनो हागोन आरो ना नै दखानिया बर'सो आरो ना आबो दङ इथिंजाय संग्राया दा देखायगोन र' दसतारानो जागोन मा होननो गाइस दिनैनि दिनाव जानाय आरो जानायल'खा जानायनिल' गोदानसो आब'निसो थ' आब'दो बाङाय रायज्लायनानै नायनि दै आब' माला खुलिनाय 15 आगस्टआव खुलिदोंमोन आङो 15 आगस्टआव होमबा बारा गोबावानो जायाखैना मा मोनो बे जेनेबा इयाय मा मोनगोन गासिबो जानो लुगैनायखिनिखौ मोनजोबगोन जानो लुगैनायखौनो मोनजोबगोन द' गाइसमोन थ' आब'नि इन्ट्र'डाक्सन होदो दे एबार आब' बहानि आरो मा मुं दे दे बुंदो दे लाजिदों दे नेक्स्ट बार फैबा बाय बाय आब' अके बाय बाय जागोन थैंक यू। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।